सारिकाहाम जत मीडियानि जे तांखांगनो तिनी जों त्रिपुरा भवन और मीटिंग आसुलायखा दिल्लीव YTF नि ती जों त्रिपुरा फेडरेशन नि कायसा यूनिट खाजाका दिल्लीव बर बुस्कांनि सालो जेसिनि डिमांड गेट तिबालेनो तै एबो चबाक करा खायतानि बुबाग्रानो फान करा खायतानि बरबतिनि सिमि लगेरि थानाय अरनि सिं एक्जिक्यूटिव कमिटी बो चंजाखा समखना डिस्ट्रिक्ट कमिटी नि लगी कना बुंनि दिल्ली यूनिट नि बो लिस्ट नखनाय ओमफ्राय ताई अजागनि जत आदं रगनो YTF नि जे चंजांनाय रगनो आं कंग्रेचुलेशंस रुओ हायदि ताई बंगनो लगी खाय फानकरा के सामतांगने बगै बुगारनो ते फानकरा खायने बगै ताई गेट तिबालेनि चबावो जों थानचाकाय तेबो चबाकरा खायने बगै बर जतनो लगी YTF कमिटी दिल्ली यूनिट हरवे बेला हामबायगुरि एन गभर्नमेन्ट बेला हामबाय Belakang hambai, ini sering berapa diliwo, boleh finance, sang finance, orang joto, finance apa nih, je finance itu gaya ceng, terus kanggo sini kereta di Pralen di Sobano, sini national capital sih, tei beseng fokus kayaknya nih bagai, segala YTF unit लाइखा कमिटी खालाइखा ओ कमिटी चिनि YTF डिस्ट्रिक्ट कमिटी नि इक्विपमेंट नाय पावर नाय तानि के दिल्लीगो जे तंगनाय रखसिनि बसकां फाइनान्स हालो जों दिल्लीगो चबा खायफैफ्रो हे बरनि अनेक चबा सुनांगो भूमिका दंगो बरसिनि त्रिपुरा हास्टेनि गोबांमा फाइनाय दिल्लीगो जागासिया नि हाफारसिया अमहायरो गोबांमा फाइनाय रनो चबा मानि लावेवा तेई बरनि चामुं नमुं तमुं बर तंजानाय हायरो एनाउन्स खायनानि बागै बेलायखि बरनि भूमिका कतर हानि बागै जों फार्स्ट दिनै दिल्लीव YTF नि कायसा यूनिट कमिटी फर्म खायलायखा मोनसेनि प्रेसिडेंट साइ थानखाथाय सिंगो खाना त्रिपुरा हास्टेनि जत डिस्ट्रिक्ट कमिटी न डिक्लेयार खायमानि लगे लगे दिनै दिल्लीनि जे यूनिट कमिटी नबो डिक्लेयार खायदों।